हाबाफारि लानानै क'क्राझाराव बड'लेण्ड स्पर्टस मिट जागायदों। बे थांनाय बोसोरनैयावबो जोबोद मोजां जादों आरो देग्लायबो मोनबा जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन डिसिप्लिनाव गेलेनो थाखाय स्पर्ट्समेनफोरा बाहागो लाफैदों। बड'लेण्ड ओनसोला गेलेनायाव जोबोद आवगायनाय। जों स्पर्ट्सनि बेलायाव थांनाय समफ्राव फुटबलखौ बांसिन गोसो होयोमोन आरो फुटबलाव जोंहा गोबां प्लेयार ओंखारदों, बिथांमोना साख्रि बाख्रिबो मोनदों। दा नैबे समाव जोंनि ओनसोलनिफ्राय माखासे गेलेगिरिफ्रा गुबुन गुबुन डिसिप्लिनफ्रावबो नेसनेल, इन्टारनेसनेल लेभेलाव थांनो हमबाय। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि 40 कनस्टिटुवेन्सि समस्थियाव 40था 5 कर'र 5 कर'रनि स्टेडियाम जोङो बानायगासिनो दङ आरो बेखौ बोसोरथामाव जोङो फिनिश खालामगोन। आरो बे स्पर्ट्समेनफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय जोंहा मोनसे स्पर्टस पलिसि फैगासिनो दङ मार्च दानाव, 5 बोसोरनि स्पर्टस पलिसि आरो 25 बोसोरनि स्पर्टस पलिसि। दा बेवहाय गासैबो बाथ्राफोरा बेवहाय लिरनाय थागोन। आरो बिर सिलागांनि मुङाव जे स्टेडियाम लुनाय, बे स्टेडियामखौ जोङो गासैबो बिथिंनिफ्राय डिजाइन खालामदों। बेवहाय इनडरबो एसे थाफादेरगोन। दा जाहाथे जोंनि स्पर्ट्समेनफोरा गावनि जायगायावनो प्रेक्टिस खालामनो हायो, बेखौ नोजोर बोनानै बे प्रग्रामखौ लादों। देग्लाय बोसोरनिफ्राय आयं सानिक्य ब्रह्म एवार्ड होनाय जागोन। जाय बिथांमोना स्पर्टसआव मोजां गेलेगोन जोंनि ओनसोलनिफ्राय, बोसोरफ्रामबो बिसोरनो आयं सानिक्य ब्रह्म बिथांनि मुङाव एवार्ड होनाय जागोन। जोङो बोसोरथाम बोसोरथामनि उनाव कनकेस्वर नार्जारि स्पर्टस एक्सलेन्ट एवार्ड होनाय जागोन, 100 जननो 1 लाख करि। नाथाय आयं जि सानिक्य ब्रह्म एवार्ड, बेखौ स्पर्टस डिपार्टमेन्टआ बोसोरफ्रामबो होनाय जागोन। आरो जोंनि गेलेग्राफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैनायखौ नुनानै फैगौ बोसोराव जोङो बाक्सायाव आरो क'क्राझाराव 500 500 जोंनि गेलेगिरिफ्रा थानो हानाय स्पर्टस हस्टेल लुनाय जागोन आरो बेनि थाखाय जोङो देग्लाय बोसोरनिफ्रायनो प्रिपेयार खालामनाय जागोन। सार, जिहेथु बिपिएफआवबो खाम्फा बरगयारिखौ नुनो मोनाखै, थामथि खेबनि थाखाय क'क्राझार साइ स्टेडियामाव खुंगासिनो दं। लोगोसेनो गासैबो आलासि बिथांमोनखौ जोङो जौस्रांसिम 2022 मायथाइयाव थाखाय गुरैयै खावलायबाय। बड'लेण्ड स्पर्टस मिट होननानै मोनसे उपस्थित সকলো আমাৰ हाबाफारिजों अतिथि जागायदोंमोन। बड'लेण्डनि আপোনালোকক মই सिङाव আমাৰ थानाय মঞ্চলৈ गासैबो गेलेगिरिनि गेजेराव मोनसे बादायलायनाय खुंनो थाखाय উপস্থিত आरो থাকিবলৈ অনুৰোধ জনাইছো। बादायलायोबासो जिहेथु जों जौगायो, दा बेखायनो बे मोनसे हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन। आरो बेखौ खुङै खुङै देग्लाय थामथि खेब, बे थामथि खेबखौबो जोङो क'क्राझारनि बे साइ स्टेडियामाव खुंनाय जादों। आरो बेयाव बिटिआरनि गासै मोनबा जिल्ला उदालगुरि, भेरगाव, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। आरो बिनि अनगायैबो जोंहा बिटिआर एरिया एक्सटेनसननि जिखिनि एरिया दङ, हाबबाय, गामि सोसन जाबाय, बिथांमोनखौबो जों खावलायदोंमोन आरो बिथांमोननिफ्रायबो खैजोनमान गेलेनो थाखाय फैदों। आरो बे देग्लायनि थामथि खेबनि बड'लेण्ड स्पर्टस मिटआव जोङो फुटबल, भलिबल, काबादि, एथलेटिक्स, आर्सारि बेफोरखौ जों सोनाय जादों। आरो बिनि अनगायैबो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो पारा स्पर्टसखौबो जों सोफानाय जादों। बिथांमोननि बायदि बायदि गेलेनाय थागोन। जायखिजाया नैबे थामथि खेब बे बड'लेण्ड स्पर्टस मिटआव 1200निबो बारा गेलेगिरिया बाहागो लादों आरो बे बाहागो लानानै बिथांमोना जाफुंहोगोन। आरो दिनैनि बे बेखेवजेननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो बिथाङा बेखेवनायनि गेजेरजों मोननै गोनांथार जोंनि बड'लेण्डनि गासिबो गेलेगिरि आरो गेलेनायखौ सामलायगिरि बिथांमोननि थाखाय मोजांनि थाखाय मोननै गेदेरथार फोसावनानै गालांदों। मोनसेया जाबाय जोङो बोसोरै स्पर्टस डिपार्टमेन्टनिफ्राय नेसनेल बा इन्टारनेसनेल गेमाव जायफ्रा मेडेल मोनो, बिथांमोननो जोङो रांखान्थि अनसुंथाइ होयोमोन। आरो बेखौ जोङो रावनिबो सुबुंनि मुङाव दोननाय जायाखैमोन। आरो बेखौ जोङो बड'लेण्डनि सासे गागि सुबुं, जाय लिरनाय, हारिमु, गेलेनाय गासैयावबो बिहोमा गोनां, आयं होननानै जों बयबो गाबज्रियो बिथांखौ, सानिक्य ब्रह्म बिथांनि मुङै बे इनसेन्टिभ केस एवार्डखौ जोङो होनाय जागोन। आरो बेनि उनाव गिबि फार्स्ट फेस हिसाबै, गिबि फेस हिसाबै क'क्राझार आरो बाक्सायाव गेलेगिरिफोरा थानानै गेलेनो स्पर्टस हस्टेल जोङो गंनै बानायनायनि थाखाय बिथाङा फोसावदों। बेयाव मोनसे हस्टेलाव 500 500 गेलेगिरिफ्रा थानो हागोन। आरो बे जुदि जायोब्ला गोबां गेलेगिरिफ्रा आरो खेला खुंनो थाखाय जोङो गोबां गोरलै जागोन होननानै आं सानो। Which complete.